बर' थुनलाइ आफादनि बे बोसोरनि जि जथुम्मा दैमु नोगोराव खुंनाय थारैनो बियो जोबोद मोनसे माइल खुन्थिया मोनसे स्टेप होननानै बुंनांगोन खारन बेयाव गुबुन गुबुन माने रोखोमनि हाबाफारि माने जेराव नोङो नेपाल आरो बांलादेशनि डेलिगेट्सफोर फैदों वेस्ट बेंगलनि दिल्लीनि मेघालयनि फैदों बर' बा मेसे बरक हिसाबै बिथांमोना बाहागो लाफैदों गुबुन मोनसेया जाबाय जे प्राय 10तासो फरेन माने नेशननि एम्बासादर बिथांमोनाबो बर' हारिनि हारिमु थुनलाइ आरो जोंनि आफादनि जे मोनसे डिसिप्लिन बेखौ बिथांमोनाबो नायफैदों आरो गावसोरनि मोन्दांथिखौ एक्सचेन्ज खालामदों जोंनि जायफोर रिनन गेदेमा व्यक्ति बिथांमोनाबो फैनानै बेयाव बाहागो लानायनि गेजेरजों राव थुनलाइ बिजोंनि सायाव डिसकास खालामदों गुबुन बिथिंजों नायोबा हारिमुखौ गोजोर खालामनो थाखाय एगजिबिशनाव जिफोर श'केस जादों बे हारिमुनि मोनसे आलादा बिथिं डेलिगेट हाउसाव गोबां डेलिगेट जिल्लाफ्रा मोजां मोजां रिजलिउसन मोजां मोजां थांखि दैथायदों आरो जेंना जेंसि समाधाननि थाखाय बिथांमोना मिरु बर' थुनलाइ आफादखौ आपिल खालामदों दा दुलाराय बर' फरायसा आफादा थुनलाइ आफादनि लोब्बा आफाद आरो लोब्बा आफाद हिसाबै बर' थुनलाइ आफादजों 1952 मायथाइयाव थुनलाइ आफादा जोनोम जादों 1967 मायथाइयाव एबसुआ जोनोम जादों जोनोमनि उननिफ्रायनो बर' फरायसा आफादा थुनलाइ आफादजों साखाथियाव थानानै आगदा आगसि थानानै थैस' थांस' जोङो हारिनि जेंना जेंसि आरो बै समाव जि भाषानि आन्दलन जादोंमोन मिडियाम गायसननायनि थाखाय नारा नाथा मोनसे जुजिनाय थासारि गासै बिथिङाव बर' फरायसा आफादा हाबा मावदों दिनैनि बे गेवलां मेलाव थुनलाइ आफादा खावलायनाय बायदि आङो फंनैसो खोथा रायजो राजानि सिगाङाव एड्रेस खालामदों आरो गुबै खोथाया जाहैबाय जे आसामाव भारतआव बुहुमाव बर' रावा गावनि मर्यादानि आधाराव उदां राव गोथां राव हिसाबै थांनानै थागोन आरो 80 सेडिउलाव मर्यादा मोननायनि उनाव आसामनि लोगो सरकारि राव हिसाबै मर्यादा मोननायनि उनाव बा रिकगनिसन मोननायनि उनाव आसामाव असमिया रावजों लोगोसे बर' रावा सोलिगोन 1 नम्बराव असमिया सरकारि राव 2 नम्बराव बर' रावा ब्रह्मपुत्र भेलियाव बुरलुंबुथुर भेलियाव लोगो सरकारि राव एस'सियेट अफिसियेल लेंगुवेज हिसाबै सोलिगोन नैथि खोथाया जाहैबाय बड'लेण्डआव बिटिआर राव 1 नम्बराव बर' राव नैथियाव असमिया राव आरो अफिसियेल पारपासनि थाखाय इंराजि रावाबो सोलिगोन दा बेखायनो बेयाव जिखि हारि हारिसाफ्रा जिखि कमप्लेन जिखि अबजेक्सन होआ मानो बेनि खुनु बेसिस गैया खोथाया स्पस्ट जोंनि रावा 80 सेडिउलाव हाबबाय जोंनि रावा आसामनि एस'सियेट अफिसियेल लेंगुवेज आरो बेखायनो बड'लेण्डआव जोङो 1 नम्बर राव आसामाव जोङो नैथि राव हिसाबै एखे मर्यादानि आथालाव थागोन भारतआ जि नेशनेल पलिसि बे जाबाय 3 लेंगुवेज फर्मुला आरो मादार टां बर' बिमानि राव बर' मिडियाम लोगोसेनो इंराजि आरो राष्ट्र भाषा हिन्दी किन्तु आसामाव मालाबा मालाबा 4 लेंगुवेज फर्मुला जोंखौ जाबसिननो नागिरदों जोंखौ डमिनेट खालामनानै मालाबा जोंखौ असमिया फोरोंनो नागिरनाय मालाबा असमियाखौ कम्पालसरि खालामनाय मालाबा जोंनि अस्तित्वखौ गैया खालामनानै जोंनो भाषा जाबसिनना होनायनि स्कुल कलेज इउनिभार्सिटियाव बे नितिफोरा सोलिदों आरो दिनैबो माने एकर्डनि आसामनि सुक्तिनि गोरोबथानि बायदियै असमिया जि रैखा कवचनि खोथा बेयाव दङ बिप्लब शर्मा कमिटिनि जि खोथा दङ रिकमेन्डेसन बेखौ इमप्लिमेन्ट खालामनो थांनायाव बर' बा गुबुन गुबुन हारिनि सुबुंफोरनो 4थि लेंगुवेज जाबसिनना होनायनि मोनसे निति लाबोनो नागिरदों दा बेखायनो दुलाराय बर' फरायसा आफादा स्पस्ट आरो बर' थुनलाइ आफादाबो स्पस्ट जे जोङो 3 लेंगुवेज फर्मुलायाव जोङो स्टिक थागोन बेयाव खुनु माने बिकल्प गैया आरो जोङो रायलायनायाव बुंनायाव जों जायनि राव सोलोङा मानो बे जोंनि खोथा किन्तु मिडियाम हिसाबै बिमानि राव हिसाबै
बर' रावखौ प्राइमारि लेंगुवेज हिसाबै सोलोंनाय रायलायनाय बाहायनाया जोंनि हारिनि साफ्रोमबो सुबुंनि माने गुरु दायित्व आरो बे मोनसे जोंनि गुबै बिबान नेक्स्ट खोथाया जाहैबाय जे जिखिनि सोलोंथाइनि जिखिनि जेंना दङ बे जेंनाफोरखौ जोङो समाधान खालामनांगोन आरो समाधाननि थाखाय थुनलाइ आफाद एबसु जोङो हाबा मावगासिनो आरो बे बेलायाव गोबां खेब सावरायबाय माखासे समाधान जाबाय माखासे इस्युसफ्रा दाबो दङ आरो बेखौनो लानानै 8 जानुवारियाव जों सोमावसारदोंमोन आरो बे सोमावसारनाय सानखालिनो सोमावसारनायनि फिथाइ महरै जेब्ला जोङो सरकारखौ प्रेसार खालामबाय आरो बे खालिनो आसाम सरकारनि सोलोंथाइ मन्थ्रिया लोगो लोगो लाइजाम लिरनानै फैगौ 17 जानुवारियाव 10टा बाजानिफ्राय सोलोंथाइ बिफाननि दिसपुरनि जि मावख' दङ बेयाव सावरायनो थाखाय बिथाङा लिंहरदों बेयाव जोंनि जुडिशियेल सार्भिसनि बाथ्रा सिटेटनि बाथ्रा टिचार एपइन्टमेन्ट स्कुल प्रभिन्सियेलाइजेसन हायार सेकेन्डारि आपग्रेडेसन गासैबो मेटारा दङ दा बेखायनो सोमावसारनायनि सक्तिया दिनैबो दङ उनावबो थागोन गणतान्त्रिक देशआव आन्दलननि गणतान्त्रिक आरो डिसिप्लिन आन्दलन अगणतान्त्रिक आरो इनडिसिप्लिन आन्दलना मालाबाबो सास्टेन जाया गणतान्त्रिक आरो डिसिप्लिन आन्दलनखौ सरकारा खोनासङो आरो एबसुआ मा बुङो थुनलाइ आफादा मा बुङो सरकारा खोनासंनो बाध्य आरो सावरायनो बाध्य समाधान खालामनो बाध्य बिनिनो फिथाइ महरै दिनै जोङो जि गणतान्त्रिक भाबै जि पन्था लाबाय गणतान्त्रिक देशआव महात्मा गान्धीनि बे जि पन्था बे पन्थायानो मोनसे सुप्रिम पर्याय आरो बेयाव सरकारा जोंखौ मान होनानै रायलायनो लिंहरदों मोजां फिथाइ थागोन जों आसाबादि आरो जोंनि जुजिनाय सावरायनाय मालाबा जोङो खुद्रिनाय मालाबा जोङो गणतान्त्रिक पन्थाजों गणतान्त्रिक आन्दलन खालामनाय बे मोनसे निति आदर्शजों बड'फाया जि मोनसे आदर्श होना गालांदों बे आदर्शजों जोंनि इस्युस आरो एजेन्डानि सायाव जोङो हाबा मावलांगोन मैयानि जे डेलिगेट बे थान्दै मेलाव नैबे इस्युफोरखौनो सावरायदों जे बर' रावखौ फेहेरनायनि बेलायाव बर' थुनलाइखौ आरोबाव माने मजबुत भान्डार रिसोर्स बुहुमनि थुनलाइखौ बर' रावाव बर' थुनलाइखौ माने बुहुमनि गुबुन गुबुन रावाव ट्रान्सलेसन खालामनायनि गेजेरजों आरो मजबुत मोनसे थुनलाइ सृष्टि खालामनानै बर' थुनलाइखौ बिश्व दरबाराव लांनांगौ बर' मिडियामनि जिखिनि इस्युस दङ स्कुलनि जेंना दङ जिखिनि जोंहा माने जि अनगयिं इस्युसफोर दङ बिनि 100% सलुसननि थाखाय बयबो थान्दैया 1500 थान्दैया आपिल खालामदों आरो थुनलाइ आफादनि मिरु आफादा सिद्धान्त लादों दुलाराय बर' फरायसा आफादा 100% मदद होनानै हाबा मावनांगौ गोजोन्थों नोंथांनि जिउआव जायखिजाया खामानियावनो हेंथा नुजाथिदों नामा गोब्राब नाजासेयावबो जिउआव जाफुंसारनायखौ मोननो हायाखै नामा जुदि नोंथाङा बेफोर बायदि जेंनाफोरजों मोगा-मोगि जानांदोंब्ला बे खेबनिफ्राय जिंगासिनांगौ गैलिया मुलुग दरबाराव तन्त्र मन्त्रनि थाखाय बयनिख्रुइबो मुंदांखासिन थावनियानो जादों मायां मायांखौ साधु बिद्यानि रायजो होननानैबो मिथिनाय जायो बे मायांनिफ्रायनो तान्त्रिकनि सोलोंथाइ लानानै फैदों मुंदांखा रबि कबिराजा बिथांनिफ्राय नोंथाङा नोंथांनि जिउनि गासिबो रोखोमनि जेंना जेंसिफोरखौ सुस्रांनानै लानो हागोन बिसि फिसायनि गेजेराव जेंना गोसो थोनाया गारनानै थाङोब्ला लाबोफिननाय जुलिनि जेंना साख्रि मोननो हायै हा हु धोन सम्पथिनि जेंना बायदि बायदि जेंनानिफ्राय उदां जानो एबा सुस्रांनानै लानो थाखाय नोंथाङा दिनैनो दानो जगाजग खालामनो हागोन रबि कबिराजखौ रबि कबिराजखौ जगाजग खालामनो थाखाय मबाइल नाम्बार 7099193841 एबा 7086047381 आव कल खालामनो हागोन